खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना रेशन कार्डनि जोहै मा मुलाम्फा मोननो हायो आं बेखौ खोन्थाहरजोबनो नागिरदों मानो होनोबा नोंथांमोना रेशन कार्डनि जोहै मात्र नैबे माइरंखौ फ्रियाव मोननो हायो दा बिनिफ्राय दालि सिनि संख्रिखौ नोंथांमोना 1 केजि खरै मोननो हायो दा बिनिफ्राय अरुणोदय स्किमनि फैसाखौल' नोंथांमोना रेशन कार्ड थायोबा मोननो हायो होननानै गोबाङानो नोंथांमोना सानो जानो हागौ नाथायबा नोंथांमोना बेनि अनगायै आरोबाव गोबां स्किमफोरनि मुलाम्फाखौ मोननो हायो दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों रेशन कार्डनि जोहै नोंथांमोना मा मुलाम्फाखौ मोननो हायो आं बेखौ खोन्थाहरजोबनो नागिरदों बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम दानिया मोनसे खावलायनोबो थाग्रोबाय गिबियावनो नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो दा बिनिफ्राय नोंथांमोना बेखौथ' मिथिजोबखायो गासिबो रेशन कार्डनि जाय नोंथांमोना माखौ मोननो हायो फ्रियावनो नोंथांमोना माइरंखौ मोननो हायो सासेयाव बेसेबां मोननो हायो 5 केजि नोंथांमोना मोननो हायो जेरै साबा मानसि थायोबा बेसेबां मोननो हागोन 25 केजि नोंथांमोना माइरंखौ फ्रियावनो मोननो हायो मास मोनफ्रोमबो दा बिनि अनगायैबो जोंहा दायो आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि सरकारा एबा दा आसाम सरकारा दा जोंहा हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि नालाय दा बिनिखायनो नोंथांमोननिसिम दायो दालि सिनि संख्रिखौ दायो 100 थाखायाव नोंथांमोननिसिम होगासिनो दङ दा बिनिफ्राय चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौबो एनाउन्समेन्ट नोंथांमोननिसिम खालामना होबाय दा बिथांमोना जुदि सरकारखौ खालामफिननो हायोबा जेनेबा नैबे हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो सरकारखौ खालामफिननो हायोबा इलेक्सन जोबनायनि उनावनो दालि सिनि संख्रिजों लोगोसेनो थाव 1 लिटारखौ नोंथांमोननिसिम फ्रियावनो होनो थाखायबो दायो रादायखौ होबाय दा बेखौबो नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ आरो बिनि अनगायैबो नोंथांमोना बोसोरफ्रोमबो फ्रि मेडिकेल नोंथांमोना ट्रिटमेन्ट मोननो हायो जेनेबा फेमिलि जेनेबा नोंथांमोननि न'खराव रेशन कार्ड दङबा न'खराव जेनेबा सोरबा एसे गिदिर लोमजाबायबा नोंथांमोननियाव रेशन कार्ड थायोबा नोंथांमोना फ्रियावनो मेडिकेल ट्रिटमेन्टखौ नोंथांमोना मोननो हागोन बोसोरसेयाव 5 लाख खरै नोंथांमोना मोननो हायो बोसोरसेयाव पार इयार नोंथांमोना आप टु 5 लाखसिम नोंथांमोना माने मेडिकेलाव ट्रिटमेन्ट नोंथांमोना लानो हागोन होननानै जोंहा बेहाय बुंनानै होदों एबा नोंथांमोना मोननो हायो रेशन कार्ड थायोबा बेखौ मिथिना लाबानो जाबाय दा बिनिफ्राय फ्रि लाइफ इन्सुरेन्सबो नोंथांमोना मोननो हाबावसो नोंथांमोना गोबांनो बेखौ मिथिया जानो हागौ नोंथांमोना फ्रि लाइफ इन्सुरेन्स मोननो हायो मा स्किमनि जोहै प्रधान मन्त्रि जीवन ज्योति बीमा योजना आरो बिनिफ्राय प्रधान मन्त्रि सुरक्षा बीमा योजना बे मोननै स्किमनि माने जोहै नोंथांमोना नैबे रेशन कार्ड गोनांफ्रा फ्रि लाइफ इन्सुरेन्सबो नोंथांमोना मोननो हायो दा बिनिफ्राय फाइनान्सियेल एसिस्टेन्ट हिसाबै नोंथांमोना बेखौथ' मिथिखायो अरुणोदय स्किमनि जोहै नोंथांमोना मास मोनफ्रोमबो 1250 थाखा फैसा मोननो थांगासिनो दङ एबा मोननो हागासिनो दं नोंथांमोना दा बिनिफ्राय नै फेब्रुवारिनि 20 तारिखआव सानथामल'सै नोंथांमोना 8000नि बारा मोननो थांगासिनो दङ सासेयाव जायफोर नोंथांमोननियाव रेशन कार्ड दङ जायफोर नोंथांमोना अरुणोदय स्किमनि थाखाय सेलेक्ट जाबाय नोंथांमोना 8000नि बांसिन फैसा मोननो थांगासिनो दङ फेब्रुवारिनि 20 तारिखआव दा बिनिफ्राय मे मासनिफ्राय नोंथांमोना आरोबाव जुदि हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि सरकारानो फैफिनोबा मासै मास नोंथांमोना अरुणोदय स्किमनि जोहै फैसा मोनबाय थानो हाखायो दा बेखौ नोंथांमोना मिथिबाय जानो हागौ रेशन कार्डनि जोहै दा बिनिफ्राय नोंथांमोना साबसिडाइज कुकिं गेसबो नोंथांमोना मोननो हायो जायफोर नोंथांमोननियाव जेनेबा दायो एलपिजि गेस कानेक्सन गैया एबा कानेक्सन दङबाबो नोंथांमोना जुदि पिएम उजाला स्किमनि जोहै एलपिजि गेसखौ नोंथांमोना लायाखैबा नोंथांमोना एप्लाइ खालामना लाबाबो फ्रियावनो नोंथांमोना साबसिडि खालामनाय माने साबसिडियावनो नोंथांमोना कुकिं गेसखौ मोननो हागोन एलपिजि गेसखौ नोंथांमोना मोननो हागोन जेनेबा सोनाय समावथ' बेसेबां दामा दङ बेसेबां दाम दायो सोलिगासिनो दङ दा बेसेबां दामावनो नोंथांमोना सोनांगोन नाथायबा सोखांनायनि उनाव नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव फैसाखौ साबसिडिनि फैसाखौ नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव सोना हरफिनो दायो जेरै 300 थाखा 250 थाखा बेबादिनो माने दामा बारा जायोबा बेबादिनो 300 350बो नोंथांमोननिसिम सोना हरो दामा जुदि गेसनि दामा जुदि गोजौआवनो खमायखायोबा अब्ला नोंथांमोननिसिम 200 250 बेबादि बेंक एकाउन्टआव सोना हरफिनो आरो बेजों लोगोसेनो जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौबोथ' एनाउन्समेन्ट खालामना होबाय जायफोर नोंथांमोनाव रेशन कार्ड दङ आरो बेजों लोगोसेनो अरुणोदय स्किमनि जायफोर नोंथांमोना सेलेक्ट जाबाय दा नोंथांमोननिसिम जोङो 250 थाखा आरो साबसिडि होबावगोन होननानैथ' नोंथांमोननिसिम एनाउन्समेन्ट होबाय नैबे जानुवारि मासनिफ्रायनो बिथांमोना होनांगौमोन नाथायबा बेखौ बिथांमोना इलेक्सननि उनावसो मावफुंखासिगोन दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनखाजोब्बाय जानांगौ दा बेनिखायनो अब्ला नोंथांमोना साननानै नायदो पिएम उजाला स्किमनि जोहै नोंथांमोना 300 थाखा 250 थाखा नोंथांमोना साबसिडि मोननो हाबाय दा बेनिफ्राय आसाम सरकारनिफ्रायबो आरोबाव नोंथांमोना 250 थाखा साबसिडि मोनबाय दा अब्ला नोंथांमोना बेसेबां होनांगोन एलपिजि गेसनि थाखाय नोंथांमोननि पकेटनिफ्राय बेसेबां थांगोन मात्र 400 500 बेबायदिल'सो थांगोन आरो जुदि दामा खम जायोबाथ' 300 फोरल'सो थांबावगोन दा बेबादि नोंथांमोना रेहाय मोननो हायो रेशन कार्ड थायोबा
दा बेखौ नोंथांमोना मिथिबाय जानांगौ आरो बिनि अनगायैबो नोंथांमोना मा मोननो हायो रेशन कार्ड थायोबा सरकारि फायखानानि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो जुदि नोंथांमोननियाव रेशन कार्ड गैया अब्ला नोंथांमोना सरकारि न'नि थाखायबो एप्लाइ खालामनो हाया सरकारि न'नि नङा सरकारि फायखानानि थाखायबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हाया दा बेनिखायनो रेशन कार्डआ नोंथांमोननि थाखाय जोबोद गोनांथार आरो दा बिनिफ्राय सरकारि फायखानानि बागै नोंथांमोना दायो गोबां सोंहरलायगोन दा बिनि बागै जेनेबा माब्ला सोगोन फैसाखौ दा बेखौ आं दायो बुंहरनो हानाय जाथ'नाय नङा इलेक्सननि सिगां बिथांमोना सोयोबा मोजां जागौमोन गोबांनि नामानो बेनिफिसियेल लिस्टआवथ' दङ नाथायबा नोंथांमोना मोननो हायाखै आं बेखौथ' मिथिखादों नाथायबा नोंथांमोननिसिम आं बेखौनो बुंहरनाय जाबाय इलेक्सननि सिगां नोंथांमोना मोनाबा नैबे सरकारि फायखानानि फैसाखौ जेराव नोंथांमोना गिबि इनस्टलमेन्टनि फैसा हिसाबै 9,000 मोननांगौ बिनिफ्राय सेकेन्ड किस्तिनि फैसा हिसाबै नोंथांमोना 3,000 फैसा मोननांगौ गासै नोंथांमोना 12,000 फैसा मोननो हायो दा बेखौ नोंथांमोना इलेक्सननि सिगां मोनाबा इलेक्सननि जोबनायनि उनाव नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय दा बिनि अनगायैबो नोंथांमोना 20,000 फैसा मोननो हायो जेनेबा नोंथांमोननि न'खराव माबाया दङ रेशन कार्डआ दङ दा बिनिफ्राय नोंथांमोननि न'खरनि जाय गाहाय जाय माने खामायनानै न'खरखौ सामलायो जाय न'खरनि गाहाय मानसि दा बिथाङा जुदि बोरैबा रुंसारि जायोबा जेनेबा थैनानै थाङोबा नोंथांमोननि न'खराव रेशन कार्ड गोनाङा एप्लाइ खालामनानै 20,000 नोंथांमोना फैसा मोननो हायो दा बिनि बागैबा नोंथांमोननिसिम सिगाङावनो भिडिअ लाबोखांबाय जायफोर नोंथांमोना मोजां मिथिना मोननो लुबैदों नोंथांमोना चेनेलाव थांनानै भिडिअखौ नायहैबानो जाबाय जेनेबा न'खरनि जाय मानसि गाहाय बिनिफ्राय रेशन कार्डआ न'आवबो दंखायो दा बिनिफ्राय बियो रुंसारि जाबाय अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनानै 20,000 नोंथांमोना फैसाखौ मोननो हायो दा बेखौ मिथिना मोनबाय जानांगौ नोंथांमोना दा बिनि अनगायैबो फरायसाफोराबो गोबां मुलाम्फा मोननो हायो रेशन कार्ड थायोबा नोंथांमोना बेखौ मिथिना मोनखायो जानांगौ कलेज एडमिसनानो जा बायदि एडमिसनावनो रेशन कार्ड बायदि जोंहा डकुमेन्टस बियो दा इनकाम सार्टिफिकेटनि जायगायाव दायो नोंथांमोना रेशन कार्ड होबाबो नोंथांमोना एडमिसन दायो लानो हाबावसो नोंथांमोना बेखौ मिथिबाय जानांगौ दा बेनिखायनो रेशन कार्डआ फरायसाफोरनि थाखायबो गोबां खामानियाव फैयो दा बेखौबो नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ आरो बिनि अनगायैबो दा जोंहा नैबे हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि सरकार आरोबाव नोंथांमोननिसिम गोबां मुलाम्फा होनो थांगासिनो दङ जेरै अरुणोदय स्किमनि फैसाखौनो जाया मानो बिथांमोना फैसाखौथ' बारायखासिगोन मास मोनफ्रोमबो नोंथांमोना दायो जा 1250 फैसा मोननो हायो दा बे फैसाखौ बिथांमोना इलेक्सननि उनाव 1500 नङाबा 2000 बेबायदि बिथांमोना खालामखासिगोनखा आरो बिनिफ्राय रेशन कार्डनि जाय नोंथांमोना नै गेस सोनायनि थाखायबो जा बिथांमोना 250 थाखा होनदों दा बेबो इयुनाव बारायलांबाय थागोन साबसिडिनि फैसा बियो इयुनाव बारायलांबाय थागोन दा बेनिखायनो रेशन कार्ड गैयै नोंथांमोननि थाखाय जोबोद माने बे मा होनो डिसएडभान्टेजआ बेनो जाबाय नोंथांमोना दाम बारा होनानै गासिबो मालखौ लानांगौ जायो जेरै गेसानो जा बायदियानो जा जेरै नोंथांमोना दालि सिनि संख्रिबो नोंथांमोना मोना बेबादि जायो दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना जयगथा दङ रेशन कार्डखौ मोननांगौ होननानै नोंथांमोना रेशन कार्डखौ बानायना लाथारनांगौ आरो नोंथांमोना गोबां रेहायखौ मोननो हायो दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय जेनेबा फ्रि मेडिकेल ट्रिटमेन्टथ' नोंथांमोना मोनखायोआनोसै बोसोरसेयाव 5 लाखसिम नोंथांमोना फ्रि मेडिकेल ट्रिटमेन्ट मोननो हायो जेनेबा बेमार आजार जायोबा नोंथांमोना रेशन कार्डखौ देखायनानै माने आप टु 5 लाखसिम फैसासिम नोंथांमोना ट्रिटमेन्ट खालामनो हायो दा बिनिफ्राय लाइफ इन्सुरेन्सआबो थाखाबाय फ्रि लाइफ इन्सुरेन्स नोंथांमोना मोननो हायो दा बेफोरबायदि मुलाम्फाखौ मोननानै आरो नोंथांमोननो मा नांबावगौ दा बेनिखायनो रेशन कार्डखौ नोंथांमोना बयबो बानायना लाथारबानो जाबाय जायफोर नोंथांमोना एलिजिबोल बानायनांगौ एबा मोननायनि जयगथा दङबा बानायना लाबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम मैया भिडिअ होखादों बोरै नोंथांमोना रेशन कार्डनि थाखाय एप्लाइ खालामना लानो हायो बिनि बागै दा बेनिखायनो मैया होनाय भिडिअखौ नोंथांमोना चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना मिथिनो हायो सोरबादिया रेशन कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो बहा थांनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो मा डकुमेन्टस नांगौ एप्लाइ खालामनो थाखाय दा बेखौ नोंथांमोना मोजां मिथिनो हायो बिनि थाखाय नोंथांमोना मैया होनाय भिडिअखौ नोंथांमोना चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय दा बे भिडिअनि गेजेराव नोंथांमोननिसिम दायो खोन्थाहरबाय रेशन कार्डनि जाय नोंथांमोना मा मुलाम्फा मोननो हायो इयुनाव आरोबाव नोंथांमोना गोबां मुलाम्फा मोनबावगोनसो दा बे भिडिअनि गेजेराव नोंथांमोननिसिम बेखिनि बाथ्राखौनो बुंहरनाय जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना दायो माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ मुक्साव नोंथांमोना कमेन्ट खालामदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो मानसिफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे गासिबो मानसिफोरानो मिथिनो हायो रेशन कार्डनि जाय मा मुलाम्फाखौ मोननो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों